नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनाय अनसायनाय बावहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय माने बजबना लाबाय आरोखि रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि बे प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलखौ नोंथांमोना नायाखैब्ला अननानैहाय नायदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेरावहाय। दासिमनि रादामा बेनो जाहैबाय, माने बिजेपि सरकारा बा हिमन्त बिश्व शर्मा मामाया हाग्रामा सारखौहाय आखाइ हमै हमै बेबायदि माने सापर्ट नांगौ होननानैहाय बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय दायो माने ओंखारगासिनो दं आरोखि। सिगांनि समफ्रावहाय माने हाग्रामा महिलारियानो बिजेपि सरकारखौहाय आसामावहाय बेबायदि देरहासार जाफुंहोनो हादोंमोन। ओमफ्राय दायो माने बिजेपि सरकारनि माखासे आदर्श, माखासे नेमखान्थिफोरखौहाय पाब्लिकफ्रा मिथिनानैहाय दासिम माने गाज्रि मोननाय थाबाय आरोखि। बेयो जाहैबाय जोबोद गाज्रि, माने समाजावहाय हालोद लाबोदों। बेयो जाहैबाय बिजनेसनि पारपसावनो होन, माइखौथ' ओरैबायदि 800, 900, 1000 बेबायदि खालामनानैहाय दायो माने अमा गुन्दैफोरखौहाय 20 थाखा गाहाम खालामनांबाय। अमा फिसिनो हायाखिसै बर' जाथिया जाहैबाय माने अमा फिसिनानैसो संसार जायो, गथ' गथाय फोरोङो, बेफोरबायदि आरोखि। दायो माने अमानि गुन्दैया 20 थाखा गाहाम जानानै दिनै माने बर' माहारिया अमाखौनो फिसिनो हाया जाहैबाय। ओमफ्रायो दिनैहाय बेखायनो माने दिनैहाय BPF सरकारथ' नङा, माने BPF पार्टिया दायो माने लोब जानायखौ नुनानै हिमन्त बिश्व शर्मा सारा बेबायदि गिदों आरोखि BPF पार्टिखौहाय। दायो माने हाग्रामा सारा बुंदों जाहैबाय, माने भटखौ हारसिंनो गेलेगोन आरोखि, रावखौबो लोगो नाङा। थिगानो दं, हाग्रामा सारा माने हारसिङै भटखौ MP इलेक्सनखौहाय हारसिङैनो गेलेगोन आरो। थिगैनो दं सार, नोंनि बुजिनाय साननायावहाय माने गावनि जाथि हारिफोरखौहाय माने समाजखौहाय जौगाहोनाय, समाजखौहाय नायनाय, समाजखौहाय नोजोर होनाया सासे बर' माहारि लिडारनि सायावसो जायो। बेनिखायनो जायहा जेरैहाय थांखि लादों बेबायदि मावोब्ला समाजा गोजोङै थायो आरो सान्थि जायो, डेभेलप जायो। जोंनो पाब्लिकनो नांगौ जाहैबाय सान्थि, गोजोननाय, डेभेलप जानाय। दिनै जों नुनो मोन्दों BTR सरकार जानाय लोगो लोगोनो दिनैहाय जोङो गोबांथार बेफोरबायदि माने उन्नति जानायखौ जों नुवाखै। गोबां लामा सामाफ्रा दिनैहाय माने बायला जिला, दालांफ्रा बेफोरबायदि बायला जिला जानानैहाय दङ। हाग्रामा सरकार थानायमोनब्ला दासिमाव माने बे लामाफ्रा गासैबो मोजां जाजोबगौसैमोन, खना खनला लामाफ्रा मोजां जाजोबसिगौमोन। थांलाय फैलाय खालामनो थाखाय स्टुडेन्टफ्रा बेफोरबायदि माने स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय बेफोरबायदि मोजां जाजोबसिगौमोन। नाथाय 3 बोसोर बेफोरबायदि माने गोदान सरकार जानाय लोगो लोगो दासिम माने गासैबो खामानिफ्रानो द्रप जानानै थाजोब्बाय। दालां होन, लामा होन, बायदिसिना जब कार्डनि खामानि होन, पाब्लिकफ्रा बोराय बुरै गोरिब गुन्द्राफ्रा कम्बल मुसारिफोर मोनोमोन, ओमफ्रायो थिंफोर मोनोमोन खोबनानै थानो थाखायहाय, साथा मोनोमोन। बेफोरबायदि गासैबो दा माने फेसिलिटिफ्रा गोमाजोब्बाय। दासिमाव जों पाब्लिक मानसिफोरनो, लकेलिटि मानसिफोरनोहाय गोजोननाय आरो सान्थिखौ नांगौ। गामि ओनसोलावहाय डेभेलपमेन्टखौ नांगौ आरोखि। सोलोंनाय सिखावनो होन, फरायनाय, जानाय लोंनाय, बिजनेस पारपसावनो होन, गासै बिसयावहायनो दिनैहाय माने डाउन जानानैहाय फैबाय। दिनै समाजखौहाय नायनो बेफोरबायदि माने जोंनो मोजां लिडार, मोजां बेफोरबायदि जोंनो नांसिगौ आरो। दिनैहाय माने बे मुगाया लिडार मोजां नांगौनि थाखाय गोनांथि दङ आरोखि।
नङाबा दिनैहाय माने बर' जाथिफ्रा गोमालांसिगोन। बर' जाथिखौहाय माने नोजोर होनो, समाजखौहाय बेंनानैहाय लानो दिनैहाय माने जोंनो गोबां बेफोरबायदि माने गोनांथि जानानै दं। दिनैहाय माने दुखु नांथावथाव रन्जन साराबो दिनैहाय माने बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो गनांगौमोन। बिथाङाबो दिनैहाय गवाखसै। बिनि थाखायबो जोंहा जोबोद दुखु नांनाय, हांमा सुरहाबनाय दङ बर' माहारिहा। जोंनि अंग'आवहाय गासै अंग'आवहाय दिनैहाय जोंहा आसि मोनसेया जेरैहाय माने जयोब्ला जोंहा असान्थि मोनो, जोंहा सानाय मोनो। बेफोरबायदि जोंहा दिनैहाय गावनि जाथिहानो दिनैहाय माने सासेया गोबां मानसिया दिनैहाय माने हारिनि लिडार हिसाबै दिनै जोबथेसालियावहायनो बिटिआर एकर्ड जानाय जादोंब्लाबो दिनैहाय जोबथेसालियाव दङ। दासिमबो गवाखै, गनो थाखाय सौहरनो थाखाय दासिमबो माने राहा लामा लायाखै। बेनि थाखाय जोंहा दुखु दङ। बेखायनो माने जोङो दिनैहाय मोजां सरकार, मोजां लिडार जोंनो नांगौ आरो गामि ओनसोलाव डेभेलप जानो थाखाय, सान्थि फैनो थाखाय। बिसिनि रादाबा एसेनोसै, हामबायसै।